नायनो हागोन बे जाहैदों मैदेर आगान जाहैदों मैदेर आगान नै हाब बेहाय फैयो आरो ने बे मैदेर आगान ने नै नायदो नै देन्जारखा नै ओरै नायदो आयौ खनद्रं जाजोबलायखानाय बा देन्जारलै जायगाया आदा ओरै नाहरलाय नैबे आदाया जाहैबाय कुमारसालिनि गावबुरा नै आदा गावबुराजोंनो बेरायफैदों आरो ना जायगा नायथावथाव नैबे बिथाङाबो नोंना गामिया मामोनलाय कुमारसालियानो आच्छा दे एसे बेरायला फैदों आरो जोङो हाब देन्जार खैथासोआव फैयो मैदेरा दा 5टासोआव फैगोन हो 6टा 7टानिफ्रायनो आराम्भ नंगौ 6टा 7टासोआवनो आराम्भ बाबा होमबाथ' बारा गोबाव थाजानाय नङालै जारलासो प्रटेकसन दंजोबो दा दङ हाग्रा माबा माबि दालाय होसिनानै बारलाङो थेवब्लाबो नंगौ बाबा बेबायदि फर्मुला बाहायबावो गोरोंलै मानसिनिफ्राय साबसिन बुद्धि दं बिसिनाव जुनाद मालाय मा जानो माने फुरा मिथिखायो आरो बिसोर ने मोनथिजोबो बाबा नै बेजोंबो थाबायो नामा बे लामाजों बेनोथ' दोनदिया थांलाय फैलाय नै बे लामाजों आप डाउन खालामो जाहैदों नै थाबायग्रानो नै लामाखौ देखायबाय दे एसे बाब बे आसोल जायगायावनो फैबाय नै जोङो मैदेर रेस्ट लायोनो बेहाय नै साया नालाय जायगायाबो नै जायगाफोरखौ नायदो दुल दुल गोजा नै नायदो नै दुल दुल गोजा मानसियाथ' बहा फैनो हानो बेहाय नै नायनो हागोन बेफोरावनो गेलेफैयो आरो ने आच्छा बबेबा फैसै बहाय दसे जिरायलाबायनोसै ओरैनो फैसैलाय दसे रेस्ट लाफैसैलाय आच्छा होस नोंथांमोना दायो नुनो हाबाय नै मैदेर रेस्ट लाग्रा जायगाखौबो देखायबावबाय नैबे बिथांमोना गामिनि गावबुरा नैबे बिथाङा गावबुरा प्लास आबादारि